हेलो लोगोफोर खुलुमबाय गुड मर्निं दिनै आङो न'आव खामानि मावनायनि भिडिअ खालामनो नागिरदों लोगोफोर ओमफ्राय आं मा खामानि मावनो नागिरदों नोंसोरनो आङो शेयार खालामनो नागिरदों दिनै फार्स्टआवनो नै निरमाहा सबाय जि सुनो नागिरदों नै लोगोफोर स्कुल ड्रेस गथ'फोरनिबो बिफानिबो फार्स्टआवनो नै निरमाखौ हासिबाय ओमफ्राय सुनानै लाग्रोदों आंनि दिनै भिडिअ खालामनाया जेबो माबा नङा ओमफ्राय दिनै जेरावबो थांनांगौ गैयिखाय दिनै जि सुनाय खामानि मावनायखौनो भिडिअ खालामसै होननानै खालामनो नागिरदों लोगोफोर ओमफ्राय जास्ट ओरैनो न'खरनि खामानि मावनायनि भिडिअ खालामनो नागिरदों लोगोफोर ओमफ्राय दा आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार खालामना होदो लोगोफोर साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर सबाय नैबेसिम एसे दंबावोमोन सोजोबबा बाहायजाबाय थायो ओंखायनो एसेल' सोलोङो गथ'फोरनि बेग गस्ला देलायग्रा लोंग्रा बानायदों टेबोल देलायग्रा ओमफ्राय साजायनानै सिबस्रांखांबाय न'खौ खर' खाथबलायनो हाद्रि गुफुङाव मैयासो खर' लोबदों आङो बेनि थाखायनो खर' खाथबनानै खामानि मावनोसै नायदो लोगोफोर आं मा मावो बिदिबा आङो भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो बाहेरायाव सोर मा मावदों नाय बिफाया पेपार दानगासिनो गथ'फोरनि स्कुलनि पेपार दानदों आरो आखिदों नै आंलाय सासेयालाय मा सावगारि बिलाय सावगारि मिथिंगानि सावगारि मोजां जादोंथ' नै दंफाङा लोगोफोर सावगारियाव बिराद नाम्बार लाखिनो हायो बियो जि मोजां आखिखायो नै सावगारिखौ बे सासेया नै 1 2 3 4 लिरदों 1 2 3 4 खाय 1 2 3 4 बानामजों लिरदों नै आखराथ' दाउस्रि बेलाय बे मोजां जादोंना नालाय थाथा ओमफ्राय नै सासेया दासिमबो गोजाखांनानै सावगारि आखिगासिनो बेलाय माथो दंफां ना मा जाखो न'नि दंफां सायायाव न'नो लोगोफोर होलाय आखाइ होलाय मा वाव मोजां जादोंथ' जि सुनांगौआ नै बुरजा जि जुथा बेग बेबो सुना लाग्रोनोसै आङो लोगोफोर आं न' खाथिनि दखानाव बिफानि गस्ला गुफुराव उजाला होनो लायनो थांगासिनो आङो दखानाव खाथियावनो आरोना थांगासिनो नै दखानदारानो दं नामाथाय नै दङ फैसाया नांबावगौमोन नै बेल' 120 थाखा खालामलाबायसै आं न'खौ देखायखायाना माबा हरलाय आंनो उजाला मेगि ओमफ्राय उजाला संनानै जाहोग्रोनोसै ओमफ्राय जि सुनोसै सुबाय थानोसै नोंसिना गानसो खनबाय
मिमिखौ जाया र' आं संनो एसे जानानै आंजों भिडिअ खालाम थांफानांगौ जि सुनायखौ नै लोगोफोर आङो मेगि संग्रोनोसै मेगि जानानै आं खेमसि लायनोलै खेमसिजों नङाबा जाया एखेखा फरायनो गावदांदां महर होननानै रोनावगासिनो बिसिजोंसो होनांसिगोन बिसिनो हाया थलाय न' सिङाव आं मेगि हासंनायखौ खालामनो दसे फैदों माखै फैबाय बे हौवाया हिनजावजों मालाबाबो हेल्प गैया दे जि जोंनो आंनि केमेरा हेन्डेला बोरोथाय केमेरा गैयाथ' आरो नै लोगोफोर आं मेगि संनो नागिरदों नै मेगिखौ जिरनानै सारायाव होखाबाय ओमफ्राय नै दै होनोसै गोथाव जायो आरो लोगोफोर रुनानै जाहोबा रुनानै जाबा नायदो नै बालथिङाव निरमा होबाय मोनसे सरखारनि मोनबा हामगौमोन होनलायदोंमोन नै जोंहा मेगि जादों जोङो गराय गोजौखौ मानै नुदों ओमफ्राय मेगि जाखांबाय लोगोफोर एबार जि सुनसै ओमफ्राय जि सुनानै दुगै नै जोंना मामिया जि सुदों लोगोफोर सोलोंबाय थादो फाइनालि लोगोफोर जि सुखांबाय जोङो ओमफ्राय दुगैनांगौ ओंखाम ओंख्रि संनांगौ ओमफ्राय जानांगौ कम्बल सुदों गांनै बे गांसे आरो बाल्थिं फाइनालि लोगोफोर जि सुखांबाय दुगैखांबाय आं दुगैखांबाय एबार ओंखाम ओंख्रि संसै लोगोफोर गासिबो दुगैखांबाय बेटाफ्राबो दुगैखांबाय नै बिसिनायाव गेलेगासिनो सानैबो हाय न'लाय मामे हाय जोंहा ओंखाम जानोसै अनलाजों लाव खाजि जोङो ओंखाम जाखांबाय ओमफ्राय नै आं दा गय जाबाय ओमफ्राय आरो जिरन मोनबावा लोगोफोर आङो दा फिसाज्लाखौ बिजनियाव दान्साव दोनलांबावनांगौ खामानिया उल्था जाबाय गस्ला गाननाया बेनोमोन आरोना लोगोफोर आंनि दिनैनि भिडिअआ ओमफ्राय फाइनालि दिनैनि भिडिअआ एसेनोसै खुलुमबाय लोगोफोर आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक शेयार खालामना हो थेंक इउ लोगोफोर